हाय लोगोफोर खुलुमलाय बाय मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय थादो लोगोफोर आङो दिनै माइ हानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर आंनि माइ हानो थांनायखौ आं एसे शेयार खालामसै नोंसोरनो बे अननानै साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर थांबाय थानोसै बिदिबा लोगोफोर ओंखाम जाग्रोना लानि आरोना ओंखाम जाना लाग्रोनि 8टा बाजियाव थांनोसै ओमफ्राय हाजिरा साराना लोगोफोर हाजिरा होनो थांसै इदिखौ नांगौ जादों आरोना थांबाय थानोसै लोगोफोर बिदिबा ओंखाम जाग्रोना लानि जलफि आसार खालामनो नागिरदों नै लोगोफोर फिसालायानो ओंखाम जागासिनो दं जाना जाखांबाय टिभि नायनायसो जाबावो नै लोगोफोर फिसालाया जानानै नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय गय खावबाय आङो गय जानानै थांसै फाथै खानि र' गासैखौ नागिरना मोनासै आं अबाव गोलैखोथाय नै बावसो दङ नागिरनानै मोनाखैमोन नै ओमफ्राय दाथ' जोंना बिदिनो गय ला मासे गोलैनो हाखो होमबा लायो ओरै गलाङो ओरै लायो ओरै गलाङो नै लोगोफोर साइकेला बहनबाय ओंखाम थफ्लाखौबो सोखाबाय थांनोसैलाय लोगोफोरानो ओंखारबोथ'वाखै दसे जिरायनानै थाबाय आं टफि लाबाय नानेखायानो जिउ अमा बेदर लायग्रा नै दासो नायलाय मालाय मिया बोरमाबो जादोंनो दिनै अमानो गाबोनबा मा जासै मा ओंख्रि लाखो औ मोनफैबाय नै जायगाया जोंना माइ हानाय ना खौ हानोसै टफिबो गानखानोसैब्रा बेखौनो ओरैसो खालामलायबावो आं नायदो माइ हानोसै लोगोफोर माइया हादो दे नायलाय लोगोफोर जोंनिथिं माइ हानाया हिनजावफोर गोजा हौवाफोरा हाया आरोना जोंथिं हिनजावफोरानो हाजोबो नैबेखौबोथ' मोसौजों नाला नालाय ओमफ्राय जोंनाथ' मिसिंजोंनो होखासिगोन आरो गुमा गले हे आयै हमना हरलाय धुरि दिसिन दे ततुए मैं धुरि দিব লাগে ना गुमायानो खारलांदों आंना हाथाय रागाव मोनदों हाथायखौनो गिदिर गिदिरद्राय फिसा खालाम हाथायखौ गामान्दो इमान दांहर ओइ रे सानै दङ लोगोफ्रा ओइनो मालाय गान दामगुलायदों इसोरसो ओइनो कम्पिउटार गुड गुमा गोथाव इयो 50तासो जागोन 30ता 12ता जाबाय लोगोफोर ओंखाम जानोसैलाय एबार ओंखाम जानोसै नै लोगोफोर माइ हाखांबाय नोंना मा ओंख्रि फलजों सयाबिन ना नाफाम नै रिनु नालाय नोंनालाय दालि आलु जि गोथाव र' इसोरना मा ओंख्रि अनला नै इसोरनाव जाबाय ओंखामखौ ओंखाम जाखांलायबाय गय जालायनोसै माइ हानो फैलायबाय लोगोफोर 3:30 जाबाथाय गाबोन मन्दिराव हाबनांगौ लोगोफोर ओंखायनो दिनै मेद हाजिरा हानांसैलाय मा रावहाय बे मेदनो लोगोफोर नैबे एम्फौआ माइखौ अख्लायजोबो नैबे एम्फौखौ नायनानै लालाय नै कौन है ये लोग कहां से आते हैं नैबे माइखौ सेस इसोरो अरफायजोब्बाय आरोना नाय नै बे एम्फौआ माइखौ अरफायजोब्बाय माइ फिथाइखौ अरफायजोबो आरोना ओमफ्राय फिथाइयानो बारा गैलायला माइफ्रानो नै दंफां गोजासै नै नाय अरफायजोबथारबाय मालाय जिथुआ मालिक जाथारनोसैमोन नै लोगोफोर नै मालिकआ बाख्रियानो गावनोसैमोन माथो अबे खन्द'आव जिबौलाय को जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का नायलाय लोगोफोर नाय माबायदि गुमा रायख'आ नाय माबायदि माइ गेजेराव हाबनानै गुमा बेंना थादों नालाय हिनजावफोरनि हानाय गेजेराव सिगाङाव आंनो नांलालै इदिखौ जायोना जाया आंनो नांला मालाय हमजोब्बाय नालाय गांगु जायोना जाया नोंसोर लोगोफोर नै मालाय गांगुबो लायो जोंना
गांगुबो लायो सबखौबो लाजोबो मा होनो बै दाउस्रि गुमाखौबो लायो सब लाजोबो गुमाल' जानांगौ आरोना नायनि बारे ओइ मासे ओइ इखौ हमले हमलाय बिनो गोरलैयानो गैलालै आंहा लोगोफोर नोंसोरनो केमेरा हमना देखायनानै आं मासेबो मोनासै मा मोनदोंहाय मोनाखै गैला लोगोफोर आं नोंसोरनो देखायनानै जोंनि गामिनि गुमा हमनायखौ देखायनानै आंहासो गुमाखौ मोनासै नै गथ'फोरानो लाजोब्बाय नै नायदो मालाय आंहासो गैया नै लोगोफोर नै आखायाव माइ लानानै दङ ओमफ्राय खासि लानानै दङ ओमफ्राय फारसेथिं केमेरा लादों आरोना ओमफ्राय आंहा गैया दे नोंसोरल' लादो दे नांला आंनो नै इखौबो एसे लाफाखादो नों माइखौनोथ' ला माइखौनोथ' दां माया अबे आंनिनो बाहागो मालायनि गुमाखौ नायफिननानै आंनि बाहागो थाबोलायबाय नालाय नै एसे थालायलायबाय नै नायलाय नै आंनि थाखाय थाबाय आरोना बे आंनि लाइननिमोन आरोना ओमफ्राय आंना एसे थागुलायबाय आरोना हाजोबनोसै आङो फैदो साहा लोंसै फैदो 3टा बाजिनि साहा हाजिर हो रासकल साम' लोङैखाय मोखां सोन्थर जुना दं मानसिफोरा नायलाय गारासो लाबोखादो नामाहाय सिनिसो संख्रिसो लाबोनांगौमोन माइ हानो बानाङा लोगोफोर माइ हानो फैबाथाय रोजा रोजा मेथाइ मोनजायो आरोना ये तो लेटेस्ट न्यूज़ है गुमा गोथावबो मोनो आरो मोखांफोराबो साफा जायो लोगोफोर सान्दुं गोसायाव थाबाथाय अरे हाँ भाई हाँ माइ हानो बाथारनाङा आरोना आरो ओरैजाय सासे आं रायलायबाय दं आरोना नै माइ हाग्राया जायो खासिजोंनो ना दे जा दे गोथावना साया लोंना हो लोंबानो गोथावथ' आरो देखायना मा जानो आयौ हायाव दोनबावलायनायलाय देन्जारथार नै नाय गुमाखौ माबायदि मोनदों बथलसे मोनखाबाय नै नोंखौबो सोदेरना हो होमबा बथलसेबा नै देन्जार गुमा हमनो हायो इयो बिथाङा देन्जार गुमा हमनो हायो माइया हाखांलायबाय लोगोफोर फैलायबाय नै लोगोफोर माइ हानो थांनाया गुमाखौ बुरजा मोनबोथारबाय आङो बे दुन्दियाजों जानोसै दुन्दिया गोरलैजों बाथोन ओमफ्राय नै आरो इयाव मा संखोलायनो ना संदों आरोना मा संखोसो जागौलाय नै ना ओंख्रि संबाय इयाव नाजों बेलाथिजों संबाय आरोना नै लोगोफोर नाजों बेलाथिजों संबाय माइ हाना फैखांनानै आरामनो गोथाव जानोसै आरोना लोगोफोर नाजों बेलाथिजों जानोसै ओमफ्राय आरो नै गुमा गोथाव नामानो गुमा गोथाव खम गोथाव जानो नै लोगोफोर गुमा गोथाव बिराद बरियाबो नामाबो बरियाथार मोजांथार ओमफ्राय जानोबो बिराद गोथाव आरोना लोगोफोर एसे मोनबावथोंसै लोगोफोर आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि ब्लगखौ